ओमफ्राय आं डायग्रामखौ दोनथ'नानैबाबो फैथारनाय जाबाय आरो बेनिफ्राय साबसिन बाथ्राया मा जाबावदों जेब्ला आं बैसिम मोनफैयो अब्ला आं सानाखैमोनखि इमान क्राउड जागोन बावहाय ओमफ्राय जेब्ला आं नुहुरबाय गारिनिफ्राय बापरे इमान क्राउड आरो माने इसेबां एक्साइटेड आई वाज सो एक्साइटेड टु कम्युनिकेट विथ यू गाइस ना माने मानो बिदि फिल जायो जेब्ला आं आंनि स्टुडेन्ट लाइफआवमोन आं बिराद सासे मोजां अडियन्समोन होननांगोन आंखौ आं घन्ट' तक माने खोनासंनानै सोरबा सारमोननि स्पिचखौ खोनासंनो हायोमोन बै समावहाय माने जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिदिनो जुथुम्मा जाबाय थायोमोन बावहाय गोबां सारमोनहा थांनानै नलेज होयोमोन स' आं बेखौ बुहुत खोनासङोमोन आरो आई एडमायार देम ओमफ्राय बेनिफ्राय आं दा नोंसोरखौ बाव जबाय थानाय आगैमोनखौ आंखौ फिल खालामो माने बै समाव आंबो नोंसोर बायदिमोन बेबायदि ओंखायनो जेब्लाथाय आङो स्टुडेन्टजों इन्टारेक्ट खालामनायनि मोनसे बेबायदिबाथाय एकदम थानो हाखाया आरोना माने एक्साइटमेन्टखा स' गोबां बाथ्रा बुंलांबाय जोंहा गिदिर गिदिर सारमोन जाफुंसार जानाय इसेबां साक्सेसफुल सारमोन बुहुत नलेज होलांबाय आं सानो आगैमोना बेखौ खोनासंनानैल' थाया जाहाथे रियेल लाइफआव इमप्लिमेन्ट खालामो ओमफ्राय आं दा माने जों मा सानसेयाव 8 to 3 o'clock बा 4 o'clockआनो सानफ्रामबो जोंनि इउनिभार्सिटि स्कुल कलेजाव फरायनायनि बाथ्राखौनो रायलायबाय थायो न स' आं दिनै इसेबां फरायनायनि बादै रायलायनो लुबैयाखै माने एसे एक्सट्रा उपेरा बाथ्रा रायलायनो लुगैदों जायखौ आं सानोखि जोंनि बे 20s एजआव नैबे जाखांफुनाय आगैमोनहा खोनासङोब्ला मोजां जागोन बा नोंसिनि बे प्रफेशनेल लाइफआव प्रडाक्टिभिटिखौ बारायहैनो हागोन आंनि बे बाथ्राया होननानै आं बिलिभ खालामो स' आं दा मोनब्रैसो रुल खोन्थागोन जायखौ आगैमोनहा खोनासंदो आरो इमप्लिमेन्ट खालामनो हायोबा खालामदो आरो जानायखौ लादो जायखौ गारदो आरो न स' रुल नम्बर 1 if you want to fly you have to give up on everything that weighs you down ठीक है माने नों लाइफआव बिरनो थाखाय ना नोंनाव जेसेबां बर्डन दं प्रेशर दं नों बेखौ सिगां रिडिउस खालामग्रोनांगोन एज फर एग्जाम्पल आं बुंनोसै कि नों जेब्ला ट्रेभेल खालामो अब्ला नोंखौ बासजों ट्रेभेल खालामनाय समाव नोंखौ कन्डाक्टरा फैनानै सोङा कि नोंनाव बेसेबां वेट दं नोंजों लोगोसे मा मा बुस्थु दं रावबो सोङा इभेन नों ट्रेनाव जार्नि खालामबाबो नोंखौ टिटिआ फैनानै सोङा नोंजों बेसेबां बुस्थु दं मा दं किन्तु जेब्ला फ्लाइटनि बाथ्रा फैयो ना अब्ला नोंखौ सोंगोन एयार हस्टेसनि मानसिया नोंनाव बेसेबां फ्लाइट दं क्यों पता है क्योंकि उड़ने के लिए हल्का होना पड़ता है याद रखना स' आं बेयाव हल्का रेजेंनि बाथ्राया नोंसिनि बडि लिरथाय बा माबा बिबांखौ बुङाखै बे जाहैबाय जेरै साखाथि फाखाथि बुहुत मानसि थायोना कुछ तो है लोग कहेंगे ही स' बिसिनि खोथा बाथ्राजों नों मालाबाबो डिमटिभेट जानो नाङा बुंग्राया बुंखागोन नोंखौ डिटारमाइन खालामनो सोर बिसोरलाय नों मिथिगौ ना नोंनि पटेन्सियला बेसेबां स' गुबुनखौ मालाबाबो नोंखौ जाज खालामनो होनो नाङा स' बे जाबाय फार्स्ट रुल जेब्लायबो जेरै साननानै नाय आरोबाव मोनसे एग्जाम्पल बाव जुदि नों रकेट लन्च खालामनायखौ नुबायना जेब्ला रकेटखौ लन्च खालामो फार्स्टआव बेनाव बहुतटा पार्ट्स थायो खिन्थु बे गोजौआव थांनाय समसिमहालागै बिनि पार्ट्सफोरा गालांगासिनो थानानै वेटआ खम जालाङो बिनि थ्रास्ट फर्सजोंसो बे गोजौआव थाङो न आरो बेबायदिनो मोनसे एग्जाम्पल बाव जेरै बेलुना गोजौआव बिरो मानो बिरो बिकज हाइड्रजेन इज द मोस्ट लाइटेस्ट गेस in the world and then helium second most lightest gas so बे गेसखौ सोनायनि थाखायसो रेजें जानायनि थाखायसो बियो बिरनो हादोंना ओंखायनो आगैमोनहा जेब्लायबो सापज सोरनिफ्रायबा नोंखौ 2 years सिगां सोरबा माबा बुंनानै थांबाय माबा बुंबाय नोंथ' राजा नङा नों महारानि नङा नोंखौ जेरावबो नोंनि गाज्रि बुंनो हाया you can't control them नोंनि बारे जाजमेन्टबो खालामगोन अबभियासलि आंखौबो वर्ल्डआव 100% मानसिया आंखौ मोजां मोननो हाया स' नों एक्सेप्टेन्स खालामनांगोन कि आं एग्रि माने नों एक्सेप्ट खालामनांगोन बुंनो हाथाव बिसोरो स' बेफोरबायदि बाथ्राखौ फार्स्टआवनो इगनर खालाम नों जार्निखौ स्टार्ट खालामनायनि सिगां बहुदा सोङो आब' मा नांगौ मा लेखा नांगौ मा आंनाव बेबायदि सार्कामस्टेन्सेस गैया आंनाव बिदि अपरचुनिटि गैया न' इदि बुस्थु नाङा नोंखौ जार्नि स्टार्ट खालामनो थाखाय ना नांगौनिफ्राय बांसिन माखासे बुस्थुखौ नागारग्रोनांगौ जायो ठीक है एंड देन रूल नंबर 2 the more successful you want to be narrower the path is नों जेसेबांनो साक्सेस जानो लुबैगोन ना नोंनि लामाया ओरैबायदि फिसा जागोन जे जों सु थागोन मा थागोन नों मोदोमखौबो इदि खेंख्रा खेंख्रिबो खालामनो हाया जानो हागौ ओरैबायदि फिसा लामा जायजों नों ट्रेभेल खालामनांगोन
As for example, आं मोनसे सल' बुंखांबायानो सिगांबो बे सल'आ जाहैबाय मोनसे सासे मानसिया मोनसे बाटारफ्लाइ गावनि ककननिफ्राय ओंखारनाय बे बाटारफ्लाइ ककन न ककन माने बे फिथोब थायो बाटारफ्लाइआ बेनिफ्राय ओंखारनायखौ बियो नोजोर होबाय थादोंमोन आरोना कि बाटारफ्लाइआ फिथोबनिफ्राय ओंखारनायाव बुहुत खस्थ' मोनदों बेबायदि मोनदों आरो बे मानसिया माने नारा नाथा जाबाय थानायखौ नुनानै बे सानबाय कि आं मानो हेल्प खालामा बे बाटारफ्लाइखौ केटारपिलारखौ ओंखारनायाव फिथोबनिफ्राय ओंखारनायाव आं मानो हेल्प खालामा स' बियो केटारपिलारनिफ्राय ओंखारनो थाखाय बै बाटारफ्लाइखौ फिथोबखौ बोखाना होबाय स' बियो सानबाय कि वाव आं बिराद मोजां खामानि मावबाय केटारपिलारखौ ओंखारहोबाय दाना ससे उनावहाय बे बाटारफ्लाइआ बिरनानै हायाव गोलैफिनबाय मानो गोलैफिनखो मानोना बियो जेसेबां गावनि डेभेलपमेन्टेल प्रसेसआव निउट्रियेन्ट्स मिनारेल्सखौ मोननांगौमोन बेखौ मोनफुंजोबासै स' बेनिखायनो नों लाइफआव साक्सेस जानोब्ला माबा मोनसे खालामनोबा नों थांनांगोन नों बे लामाजों थांनांगोन रावबो बेबायदि पाथजों थाङालासिनो साक्सेस जायाखै नों डिमटिभेसन जागोन नों गावखौनो गिभ आप खालामनो सानगोन हागोन हाया गावनो सेल्फ डाउट सेल्फ कनफिडेन्सआ लुज जागोन स' इयो नेसेसारि आरो नों बेनि थ्रुयै थांनानैसो नोंनाव मोनसे पटेन्शियल डेभेलप जागोन मेन्टेलि इमसनेलि फिजिकेलि नोंनाव डेभेलपमेन्ट फैगोन स' बे नेसेसारि जेसेबां नों साक्सेसफुल जानो लुबैगोन एसेबांनो नोंनि लामाया फिसासिन होननानै आं सानो रुल नम्बर 2 बेनि उनावहाय जोंना फैबाय रुल नम्बर 3 रुल नम्बर 3 जाहैबाय देयर इज अनलि वन ल दैट देयर इज नो ल ठीक है माने बेवहाय मोनसेल' ल दं जे बेवहाय जेबो ल गैया आंनि थाखायबो साइन्टिस्टफ्रा बहुत ल खालामदोंना बेबो जेबो ल गैया माने जेबो ल'आनो गैया बेखौ एग्जाम्पल हिसाबै खोनासं बहुत खोन्थायो जोंनो टिचारफोरा गोदोनिफ्रायनो खोन्थाबोबाय बे स्ट'रिखौ खिन्थु खोनासङो हा जोङो बाट बेखौ रावबो रियेल लाइफआव इमप्लिमेन्ट खालामा दाबो मेक्सिमाम आगैमोना खोनासंगोनल' बाट बेखौ हाउ टु इमप्लिमेन्ट ना नोंनि लाइफआव माबोरै इमप्लिमेन्ट खालामनो रावबो खालामा बास खोनासंनानै बिदिनो नागारहरो आरोना सानसेखालि मा जाबाय मोनसे दखानदारा बेलुनखौ बिरहोहरबाय थादों आरोना गोजौआव ओमफ्राय बावहाय सासे गथ'आ फैनानै बायदि डिफारेन्ट काइन्डस अफ माने बाव कालारफोर दङ ओमफ्राय बेखौ बिरहोबाय थादों ओमफ्राय गथ'आ फैनानै सोंबाय आरोना कि आंकोल बेवहाय जे नोंनाव बिराद कालारनि बेलुन दं ओमफ्राय बे ब्लेक कालारनि बेलुना गोजौआव थांगोन ना थाङा ओमफ्राय बे बुंबाय थाङो दखानदारा बुंबाय थाङो बिनि उनाव बुंबाय येल्ल' कालारनि बेलुना गोजौआव थांगोन ना थाङा बेयाव बुंबाय थाङो आरो बिनि उनाव बुंबावबाय बे फिसा जा शेपआव जे फिसा नुदों बे बेलुनालाय गोजौआव थांगोन ना थाङा बुंबाय थाङो ओमफ्राय बिनिफ्राय होमबा जों मा बुजिखो It doesn't matter नोंनि बडी कालार स्किन कालार नों बेसेबां गोजौ गाहाय नों समायना नङा It doesn't matter at all नोंनाव जा दं it's sufficient आरो नों बेजोंनो हागोन ओंखायनो होनदों आं there is only one law that there is no law बे जाबाय बिनि उनावहाय लास्ट मोनसे बाव आं पार्सनेलि बहुत बिलिभ खालामो आरो आंनि जेसेबां आं दिनैसिम एसेबाबो जा एचिभमेन्ट खालामदों आंनाव बहुत ट्रास्ट खालामो आं बे जाबाय लास्ट बाट नट द लिस्ट ट्रास्ट इन गड दिनैहाय जोंनि आसामखौ सोरबा चिफ मिनिस्टार कन्ट्रल खालामदों बिटिआरखौ सोरबा खालामदों बिनि उनावहाय इन्डियाखौ सोरबा पिएमआ प्राइम मिनिस्टार कन्ट्रल खालामदों आमेरिकाखौ सोरबा बेलेगा खालामदों खिन्थु बे होल वर्ल्डखौ सोरबा सासेयाथ' कन्ट्रल खालामगासिनो नङाब्लाथ' जों माने डक्टरफोरा साप'ज लाइफबो फर्म अरिजिनेट खालामनो हानांगौमोन डक्टरफोरा प्रेसक्रिपसन लिरनायनि सिगां आं गोजौआव RX लिरनाय समाव मा सानो मिथिबाय कि आं बे पेशेन्टनो बेबायदि मेडिकेसन हरदों अन्नानै आनांगसाय बेखौ हिल खालाम कियर खालाम बेबायदि स' जोंनि आखायाव थाया माखासे बुस्थुआ कन्ट्रल खालामनो इसोरनाव ट्रास्ट खालामनाया जेब्लायबो थानांगोन आरो बेजों लोगोसे आं दा मा मोनब्रै रुल बुंखो आगैमोनहा गोसोआव लादो बेनिफ्राय जायखौ मोजां मोनदों बेखौ एप्लाइ खालामनो नाजा बिनि उनावहाय बहुतथा आगैमोन दंबावो जायफोरहा टप 10 पजिशन मोनाखै जानो हागौ